डाउटल' नङा बिसोरनो 100% बुथारखादों आग्ला एफा खस्थ' भिडिअ खालामनानै जुदि भिउ फैयाबा हेलो गाइस गुड मर्निं एंड वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल सो नोंथांमोना मारै दं आसा खालामो बयबो मोजां दं लोगोफोर स' लोगोफोर बहुत दिन जाबायमोन ब्लगखौनो होनो हायाखै आरोना माने ब्लगखौनो होनो गोसो जाखाला आरोना लोगोफोर मानो होनब्ला भिउआनो फैया आग्ला एफा खस्थ' भिडिअ खालामनानै जुदि भिउ फैयाबा मा होनो इन्ट्रेस्ट जानो ना लोगोफोर 30, 40, 50, 60 बेबायदि भिउजों सोरबा जायो नामा फाग्ला फाग्ला मा जागोन बेनिखायनो होथ'वाखैमोन आरोना लोगोफोर स' दिनै ओरैनो मोनसे गोदान आपडेट लाना फैलायबाय मानो होनब्ला दिनै भिडिअ होथाराबाबो चेनेल एक्टिभ थानाय नङाना बेनिखायनो आरोना लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टबा नायलांबाय थादो थ' जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो स' लोगोफोर दिनैनि फार्स्ट आपडेटआ जाबाय नै एसे फरायदो नुबाय माने दाखालि जे YBI सोलिबाय दंमोन जे YBIआ दिनै बहुत मानसिनिफ्राय थाखा माने लुथिनानै थांबाय आरोना दिनै बे YBIनि मेन टारगेटआनो माने नर्मेल मानसिफोरखौ लुथिनाय मोननो आरोना लोगोफोर नोगोद कोटि थाखा लुथिना थांबायनो आरोना ओमफ्राय दा निउसाव फोरमायनाय बायदिबा दिनै YBIखौ आसाम पुलिसा केस रेजिस्टार खालामबायनो आरोना ओमफ्राय CBIनि साइबार सेलाबो माने गावनो हारसिंनो माने मोनसे केस रेजिस्टार खालामनानै होबायनो आरोना बे YBIनि सायाव दा एकदम गोख्रों इनभेस्टिगेशन सोलिसिगोन लोगोफोर माने नों आंहाथ' मा फैसा लस जादोंना लोगोफोर बहुत मानसि दङ गिदिर गिदिर सोरबा सोरबाया 2 लाख 3 लाख माने इनभेस्टखौनो खालामखादों आरोना बिसोरो माने बेबायदि सोरनिबा वालेटआव 14 लाख 15 लाख गाहाम बेबायदि माने दङमोन आरोना लोगोफोर बेबायदि आरोना ओमफ्राय बेनि जाहोनावनो दिनै आसाम पुलिस आरो बे CBI साइबार सेला माने केस रेजिस्टार खालामनांगौ जादों आरोना बेयाव बहुत मानसिया हाबदों आरोना जोंनि बर'आल' नङा बहुत हारसा सोरबा साखरियालफोरानो हाबदों सोरबा बिदिनो सार्भिस गोनांफोरानो हाबदों आरोना लोगोफोर स' लोगोफोर आरो नेक्स्ट आपडेटआ जाबाय नै एसे फरायदो दिनै जोंनि बलिउडनि कमेडियान राजपाल यादवआ बेंकनिफ्राय लन लादोंमोन आरोना ओमफ्राय बेंकनिफ्राय लन लानायखौ दिनै सुख'नो हायैनि दिनै बिथांनि सम्पतिफोरखौ जब्द खालामदों होनना फोरमायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावबो एसे गोथौ जाहोन दं जानांगौ बेबायदि फुल्लि माने बिदि डिटेल्स ओंखारथ'वाखै आरोना लोगोफोर स' लोगोफोर आरो लास्ट आपडेटआ जाबाय नै बे गथ'नि फट'खौ नायदो नुबाय नैबे गथ'आ सासे माने मोजां फरायसुला मोननो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बिथांखौ गावनि क्लासमेटफोरानो दिनै लांनानै हाजोआव बुथारहैखोमादों होनदों आरोना क्लासमेट माने बोरै बिथांमोनाथ' ज' फरायोमोन आरोना ओमफ्राय दाखालि लास्ट टाइमाव मेट्रिक ना HSC होन्दोंमोनथाय स' बिनि एग्जामाव माने दिनै नैबे गथ'आ लेटार मोनथाम लाना पास जालांबायनो आरोना लोगोफोर लेटार मोनथाम लाना पास जालांबाय ओमफ्राय बै सेंग्राफोरा फेल जानानै थालांबाय आरोना लोगोफोरा ओमफ्राय बिदिनो बैसोर लोगोफोरा माने हारसानो आरो बे हारसाफ्रा माने बेखौ पिकनिक जाहैनो लिंबाय थायोनो अबा बेरायनो लिंबाय थायोनो आरोना नाथाय बे थाङा मा जाखो ओमफ्राय दाखालि लास्ट टाइम दिनै गावसानि न'आवनो फैनानै गेट मोखांनिफ्राय बिदिनो लिंथाबबाय थानानै फन हरना लिंथाबबाय थानानै ओमफ्राय बेबो थांनानै मा खालामो बिदिनो खाथियावनो बेरायना फैगोन ना थगायनासो लांदोंनो आरोना लांनानै ओमफ्राय उनाव अबेबा हाजोआवसो लांबायनो हाजोआव लांनानै ओमफ्राय बिसोर बुथारखुमानानै दैयाव गारदोंनो आरोना दैयाव गारनानै ओमफ्राय दैयाव गारखांनानै बिसोरनि बेनि फनजोंनो फन हरना खिथाहरबायनो नोंसानि फिसालाया बेबायदि गोलैनानै थैबाय होननानै ओमफ्राय बिदि खोनानानै बै सेंग्रानि बिमा बिफाया पुलिस बिदिनो लाना थांबाय जायगायाव ओमफ्राय दा बैसोरो हारसा गथ'फोरा बे मानसिखौ माने थैखांनानै दैनिफ्राय बोखोबायनो बे सेंग्रासाखौ बोखोना ओमफ्राय मबाइलफोराबो दैयाव जेबो सियाखैनो आरो बेबायदि आरोना ओमफ्राय दा दिनै एसे न'खरनि माबाफोरा एसे डाउट खालामदों आरोना दिनै बिसोरनो बुथारखादों होननानै आरो डाउटल' नङा बिसोरनो 100% बुथारखादों नङाबा नोंसोर दैयाव बिसोर थैखांनायनि उनाव बोखांनो हादोंबा होमबा बै गोलैनाय समावनो बिसोर बोखांनो हायोमोन ओमफ्राय बे जुदि दैयाव गोलैलांदोंबा मबाइलावबोथ' दैयाव गोलैखागौमोन ना बेबायदि आरोना बहुत दा इनभेस्टिगेशन सोलिगासिनो दङ ओमफ्राय हस्पिटालाव लाबोनानै एसे पस्टमर्टम खालामबाय आरोना पस्टमर्टम रिपर्टआव दा मा ओंखारो
बेबायदि आरो पस्टमर्टम रिपर्ट फैबानो माने एकदम स्ट्रं जासिगोन आरोना केसआ बेबायदि स' लोगोफोर दिनै जों बे केसनि सायाव बेखौनो मिन्थियो आरोना दिनै जोङो हारसा जाथिखौ बा गुबुन जाथिखौ दिनै लोगोबाबो दिनै फोथायजाया मिन्थिबायना बिसोरो माने जेलासजोंनो दिनै बे गथ'खौ बुथारनाय बायदि जाबाय आरोना मानो होनबा बे बिराद फरायनो हायो बहुद स्मार्ट दिनै जोंखौ लासिं सिं खालामबाय बा जों फेल जाबाय लोगोसे थानायानो बेबायदि बहुद खोथा आरोना बिसोरनि गेजेराव माने लाजिनानै बिसोर बेखौ बुथारखुमाबाय जानांगौ आरोना बेबायदि स' लोगोफोर दिनै भिडिअ एसेबांमोन जास्ट नोंथांसिम शेयार खालामबाय स' नोंथांनाव भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला उनाव भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानब्ला उनाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय बेल आइकनखौबो अन खालामना लादो स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय